हेल' लोगोफोर, आंनि गोदान भिडिअ बयखौबो खनसे बरायनानै लाग्रोनाय थाबावबाय आरोना लोगोफोर। ओमफ्राय आङो दिनैहाय नै गोदान भिडिअ होगोनानो जाहैबाय रायजोनि माइ गायनो फैदों आरोना लोगोफोर। रायजोफोरा दिनै माइ गायानो, उपाय गैया, आङो दिनै गायाबाबो फैनांगौ जाबाय आरोना। ओमफ्राय नायनोसै हायो ना हाया, रायजोफोरजों एसे ओंखारनानै गायनो फैबाय आङो, हायाबाबो ओरैनो गायसाबनोसै आरोना लोगोफोर। स' बिदिब्ला दिनैनि भिडिअआ बिराद इन्टारेस्ट जागोन बायदि मोन्दों, माने लानोबो हायाबो जानो हागौ आरोना। रायजोफोरा एसे बोरैबा बोरैबाबो जानो हागौ, भिडिअ लाजानो बायो किसुमाना। ओमफ्राय हायोबाथाय आङो देखायलांनो नाजानोसै आरोना लोगोफोर। नायलांदो दिनैनि भिडिअखौ जोबजासिम। स' आङो सेन्दालखौ गालांनोसै आरोना। ओमफ्राय ओइ गोजानावसो थांनांगोन, एसे गोजान आरोना। ओइ फिसा फिसा नुदों मानसिफोरखौ, एसे थाबायलांनांगोन, बे हाब्रु बारियाव थाबायलांनांगोन। आयौ, टेनसन जाखाबाय आङो। 50 थाखानि लाबोना लगायना। जोंहा न'आव माइ साय गाया आरोना, ओमफ्राय थेवब्लाबो आङो रायजोजों ओंखारबोबाय दिनै। ओमफ्राय बोराया दोननो फैदों आंखौ। ओमफ्राय बाबुनि परिखा दङ बेलासियावसो आरोना, बाबुखौ दोननो स्कुलाव दोनफैनो थांफिनगोन इयो, नै आंखौ दोननो फैदो, दा फैफिनगोन। ओमफ्राय अ नोंबो फैबानो जाबाय हायोबा। बाबुखौ दोनफैनि आं स्कुलाव। माबाखौ साख लानानै जेनेबा इखौ लानानै। बाबुखौ दोननानै मुरि फैफि भुजिया जेनेबा नै। एसे लगायना। बाबुखौ नोङो 10:30यावनो लाबो, 10:30यावनो लाबोना दोनबोनानै एबार जों खदाल सदाल लाना फैखा। अवान टाइमा। बायना लाबोनोसै। बे खावसे दंखायोमोन। एसे बुरजा बुरजा लोंगोन ना, गिदिर साइज लाबोनो। थांबाय आङो। ओमफ्राय लोगोफोर, आङो जा बेलाव गिखायोना, दिनै मा जागोन मोनथिया। बेलावबाबो आं गैखाला, न'आव खारखाबाय आङो, जाखानाय नङा आंजों। बेसेबा दावरावखा नै माइ गायग्राफोरा। नै मोनफैबाय आङो, फैनानै फोथाराव मोनफैबाय आरोना। इसोरो फुग्रोबाय नै, खोथियासो फुगोन दिनै। ओमफ्राय गायनाया माला जागोनबा, गाबोनफोरसो गायगोन खोमा, दिनै फुग्रोना लायानो। मा टिं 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 टिं। इखिनियानो ओरैहाय। मा दोनैयानो द' मा लाबोद' ओंखाम? साबैसे जायोबा? निजा रायजोनि हा नङा मा नङा, इयाव सेल्फि खालायनो गोनांथि गैया। आदि गायनायखौ र', आदि गायनायखौ आदि गायनायखौ जाथ'वा, रायजोआव निजा नांथारगोन। थानांगोन गुवाहाटियाव। ए डाउनलोड। साहा लोंखांबाय नै, मुरि सिथाबलायना दङ। साहा लोंनो जिरायदोंमोन, नै लोंखांबाय आरोना, बेखिनियानो। स' लोगोफोर, नै खोथिया फुनाया जोङो साहा लोंदोंमोन आरोना। साहा लोंखांनानै दसे जिरायदो नै जोंनि रायजोफोरा, फिसा रायजोआ। दानिया फुफिननोसै आरोना, साहा लोंखांनानै दसे जिरायबाय। हाथाराखै, खोथियानो हामथारा आरोना, फुनोनो बोरैबा। पसासाखा ओमफ्राय फुनोनो हाथाराखै आइ जाथाराखै। दिनै हानाय नङा बायदि मोनदों, गाबोन आरो लाबोनांगोन आं। गाबोन फैलालै जेनथेन मेनथेन दिनै थानानै थांसै। लोगोफोर आङो न'आव मोनफैबाय। फैबाय फैनायाव लानो मोनासै आङो, मानो होनबा किसुमान मानसिफोरा माने भिडिअ लाजानो बायो आरोना, बेनिखायनो आङो जिखिनि हादों बेखौनो लादों आङो। ओमफ्राय दा आङो न'आव मोनफैबाय, दा एसे साफा जानोसै, जिरायदों आरोना दसे दसे जिरायनानै दुगैनोसै, दुगैखां लोबखां ओमफ्राय मा होनो सकआव थांनाय जाबा थांसै। ओमफ्राय आङो दिनैनि भिडिअखौ बेखिनियावनो दोनथ'नोसै आरोना लोगोफोर, बारा गोलाव होनो मोनासै। टाटा बाय बाय।